Mami, anhขับหลังมันที่นี่Nào đây chị, đi. Anh con đâm bằng vai chân lên ba bằng mình sửa ra thì dài năng lao vào con ra mình sẽ thấy đó mà cô là đâu có bên này đâu nhiều có bên này cô ta đâu có bên này 저는 샘플 에바트리스티 에거 부는 아브라함도 부르기다 부자냐 하나이잖아 아이제 그거 부가 하나이잖아 쉬어야 너무 쉬었어 하나이잖아 봐봐 나라 정부나 하는구나 밥차야 맞아 하는구나 저자면 나타는 저자면 노시에가 무슨 말이 가능한 그것을 강남은 비번이 작은 바바가 회의 자 사실은 너무 싫었다고 정이 보험이 보면 우리 코스로만 하에 정이 마장의 설렁바스 에레양 와이는데 마장의 소통하는 아바모 바스가 마장의 소통하는 아바모 바스가 안 그런이 formukunu zeymoğla an kırımlı cırcasını yılın içinde zamanı kurumdur mamını kurumdur çok dengal babang bijatok kere jenal dupa ekdom dupare jeni dupa babang bijatok 그래 사리지적 주야 오감보는 기타 오감이 치라고 컴퓨터 검사하고 영어 비판고 방신하는 것과 와 기판이죠 독사비자 패기야 나를 병고만 하신 일하는 왜 너무 많이냐 하고만 자, 시내 하나님 한 Jadi aku menahan menangis Aru Anda itu aku kamu menjadi Bapa menyesal Kalau kumina gulia Tapi sampai sekarang Alhamdulillah Mexico District Secretariat Mana nama Secretariat Nah nama Bukan itu. Bukan
गामखौ बोरैबा खाथि लोगो मोननानै उखिला थांनायसै न'निफ्राय दङ हयथ' बाबामोन थानो हागौ होनब्लाबो दा 28 तारिखआव थांग्रोनानै 28 उनथि जों 28आव थांनानै लायगोन बोथोरनि मंगल शान्ति बिनानै दैदेननाय जगनि आदर्शखौ जों दा बोखांफिननो हाजोबाखै मामोन बाबामोन गुरुदेवा जोंनो गुरुदेव कालीचरण आफाया मा होलांदों मा होलाङाखै बेखौ बुंनांगौबाथ' हरनि 12थासिमब्लाबो जोबनाय नङा आं ओरैनो तुलनामूलक भाबै हयथ' आफामोननि गेजेरावबो गुरुदेवनि जिउ जारिमिनखौ फरायनाय दङ बेखौ सम सम जों खिन्थालायनांगौ गामि गामि गुरुदेवा मोनफ्रोमबो गामियाव प्राइमारि स्कुल जानांगौ ट्राइबेल बेन आरो ब्लड खथा धोरोम खुलुमनायनि सुबिदा ट्राइबेल नांगौना ट्राइबेला हा बायनो मोना ट्राइबेल सिटआव गुबुन हारिया गिदिर साख्रि मोना UN कलेजा ट्राइबेलनि बांगाल आरो असमिया बहाय प्रिन्सिपाल जानो मोना बाबामोन मामोन दा गुरुदेव बिनाय सोरबा बुंनाय नङा जोंनि दा राजनितिकआ बे ट्राइबेलखौ लेथेर फेथेरसो खालामनो नागिरदों बाबामोन जों होबथागासिनो दङ दाख्लै जोङो WCआवबो रायज्लायदों एसे CWCआव जाहाथे ट्राइबेलफ्रा बेखौ बेबायदि दाखालामथों बिश्वजित दैमारिखौ लानानै नङाबा जों बबे जायगायाव थांनानै थाहैनो
ट्राइबेल बेनानो बुगाव उनाव ट्राइबेला केन्डिडेट जानो मोना बेखौबो बिना गालांदों सारा बिनानै गालांजोबखादों जोंनो गुरुदेबा जों बेखौ दा बाहायनानै जानो रोङाखै आफामोन दा ओंखायनो गुरुदेबनि आदर्शखौ दाख्लैनि मिथिङाव ओरैबादि सुन्दर होनदों मोजां मोजां मानसिफ्रा बले बयबो गुरुदेबनि आदर्शखौ गोथारै लाखिनो साफ्रोमबो ब्रह्म धर्मावलम्बीया आरो साफ्रोमबो बर' जाथिनि मुरब्बीफ्रा गुरुखौ गुरु होननानै मानिनानै बिनि खामानियाव थरथिंसेबो बादा होनो मोना दा ओंखायनो आफामोन बर' जाथिखौ धोरोमजों थुखैग्रा गुरुदेब कालीचरण बे माहाजोन जानो होननानै मावाखैब्ला 1000 बिगा हा मैदेर मानै सिलाय गंनै दंमोन बेखौ साफा बे धोरोम फोसानायाव बै समनि बाबामोन 1913 सालनि पर्बतझरनिफ्राय थांना डिब्रुगड़आव धोरोम फोसावहैदों माजों थांखो गिलु फालु हाग्रा 61 बे गामि नुहुरलायामोन गोदो बाबामोन सालबारि ग्रोम ग्रोममोन 62आव जेला माबानि चाइना दावहामोन बे समाव जोंनि हिन्दु ब्रह्म धोरोमनि मानसिफ्रा जग होदोंमोन बाबामोन जायगा जायगा नाथाय मा खालामनो लाजिनाय खाराखै गोदान धोरोम सोरबाया फैदों गोजान जिरायनानै नायदों दाबो मानसि गिदिरफ्रा खिन्थागोन मानसि गिदिरनि फिसाफ्रा गुबुन देशआव साख्रि मावहैनाय दङ ब्रह्म धोरोम होनबाथाय बेखौ लामा हगारबानो आपरि जा आपथेला जा ब्रह्म होनबानो मानिजोबखायोनो बे गुरुदेबनि आशीर्बाद बाबामोन जों बे जुगावबो जुदि एथ' गोदाव सोराव थानांगौब्ला साफ्रोमबो बाबामोनहा मामोनहा नांथाबनांगौ दाख्लै बिबार बाथौफ्राव बाबामोन तेजपुराव 4 लाख केदारिं जादों 4 लाख जों क'क्राझार मात्र 20,000 लुबैदों दा फैगौ माबायाव दा ओंखायनो आफामोन जोङो बे मोनाबिलिनि मांगलिक जग्य होखांनानै मोनाबिलिनि मिथिङाव धोरोमफोरखौ मोजां सावरायलायनांगौ बाबामोन लेखाखौ लानानै सारिनित क्रियानि एसे माबाखौ खिन्थानो नागिरदों जेमन पिपासा निबारन्जननि जलेर प्रयोजन गांनायखौ गांगा होनो थाखाय दैनि गोनां होनदों गुरु प्रयोजन কি गुरुआ मानो गोनांथि হয় এই প্রকার অজ্ঞান দূর করিবার জন্য জ্ঞান মুক্তি পাইবার জন্য পরমাত্মা রূপী জ্যোতি স্বরূপ সূর্য নারায়ণ গুরুকে আবশ্যক হয় जोंनि गोरबोनि जाम्बाखौ अहंकार अभिमानखौ अज्ञानखौ बोराबनाय खुद्रिनाय रागा जोंनायखौ गारनो बै सानखौनो गुरु महरै जोंखौ खुलुमनो थिनो बाबा सूर्य नारायणखौ होनदों बै सान फुङाव सिखारनानै मोखां सुवालासिनो साना ओंखारबा अ सतगुरु सानफ्रोमबो होनबाय थाबा गोरबोआव नांब्ला गोसोआ ओरैबादि नोंखौ होननो थिनगोन होनाबा नों थानोनो हानाय नङा जों दा ओंखायनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ ओम होनदो खुलुमनो थिननांगौ बाबामोन उन्दै उन्दै गथ'फोर आरो जोङो
आं बेखौ होनगोन खेबफ्रामबो बाबामोन मामोन दुखु दाम नित्य यज्ञखौ पुरहित जायाबाबो होथारनांगौ मोनब्रै गोहो मोनगोन बे नित्य यज्ञ होग्रा न'खरा काम मोक्ष नोंनि हास्थायनायफोरखौ नोंनि मावनो साननायफोरखौ मावनो हानाय गोहो मोनगोन नै गुबुननि धोरोमाव होननाय गैया नों बोसोरसे नित्य होनानै जुदि जेबो फिथाइ गैया मोनाखिब्ला लेखाखौ सावना गारदो गुबुन धोरोमाव थांदो होनदों जोंनि ब्रह्म धोरोमनि बिजाबा बाबामोनबा दा ओंखायनो जोङो बे नित्य यज्ञखौ होनो आइमानाबो नाजा हौवाफोरनिल' नङा धोरोमा दा ओंखायनो आफामोनखौ अनुरद खालामदों आइमोनखौ मेट्रिक पास गोबां दङ पिअ पास गोबां दङ जोङो बे बिजाबखौ फरायनानै गियान आयत्त खालामनांगौ गियानि जानांगौ गियानि जाबा जोंनि फिसाफ्रा मोजां जालांगोन दाहाय बाबाया जाबादि बाथ्रा होनदों बाबामोननि गामिनि जोंनारि स्कुलनि फोरोंगिरि बाबाया बे थार सैथो आं दहाय जग्य होब्ला एसे होनदों गिजियानो जा जों साबोनजों सुनानै सप्तायाव खेबसे साबोनजों सुनानै गान गिदिर देरलांनाय अहंकार अभिमान देखायनाय जाया बाबामोन मामोन गावनि देहानिफ्रायसो मोजां खालामनो लानाय जायो जोंनाव बेमार आजारा खम जागोन दुर्बल भाबा खम जागोन जों अहंकार अभिमानखौ गारनो हागोन आफामोन एक सत्य द्वितीय नास्ति जोंनि गोसोआ जोंखौ बिपदाव खोलैनो नाजागासिनो दङ जों सैथोनिफ्राय एरायब्लानो बे जोंनि गोसोआ जोंखौ बिपदाव खोलैगोन दा ओंखायनो दै एक सत्य द्वितीय नास्ति ब्रह्म सत्य जगत मिथ्या जों गासिबो थगायसुलाजोब नंखायजोब दान्दिसेल' फैदो बे मुलुग संसाराव मावनांगौ दांनांगौ जानांगौ थैनाय उजिनाय साफ्रोमनिबो माबाया एखे समान नङा होनदों धर्मशास्त्र सोरबा गोरबोआव सोरबा जोनोम जागोन मोना सोरबा बोरायथु सोरबा खांखु बाखु सोरबा सेंग्रा सिख्ला गावबागाव थांनांगौ दिनाव रावबो हमथानो हायानो जोङो परम ब्रह्मनिसो सोरजिजानाय मानसि साननि रसजोंसो दिनै जों बाहाय गसंनानै द्रि धातुनिफ्राय धोरोमा फैदों जोंखौ जाय हमथादों बे धातुखौ होनदों जोंखौ जाय गसंहोदों बेखौनो होनदों द्रि धातु जेरै दै अर बार जोंखौ बेनो हमथादों बे धातुखौनो होनदों द्रि धातुनिफ्राय धोरोमा फैदों जायनाव धोरोम गैया बेखौ मोसौजों रुजुदों पशु होनदों जायनाव धोरोम गैया बे पशुनो जुनारजों रुजुबाय ओरैबायदि गोथारै जों फरायनांगौ गथ'फोरखौबो बोसोन होनांगौ आरो जों बे गथ'फोरखौ लाफानानै नित्य यज्ञ फोरोंनांगौ बा होनांगौ होनो रोङैखौ होनो नांगौ खुगा बायहोनांगौ होनब्लासो जोङो असे ब्रह्म धोरोमनि भक्त जागोन मामोन बाबामोन ओरैनो साज्रां नङा जाय मानसिया धोरोमनि आदर्श कर्मखौ मानिगोन जोंनि देहायाव आं दहाय होनदोंना बाबामोन 12था मोदाय दङ 10 इन्द्रियनि थाखाय 10 दिन जोंखौ गोथैखौ गारखांनायनि उनाव थानो थिनबाय 10 दिन जों दस्रा गारनो थिनबाय बाबामोन बेनि उनाव श्राद्धखौ उनावब्लाबो होजाबाय खिन्थु दस्राखौ 10 दिन जों गारथारनांगोन होनबाय कर्म इन्द्रिय मोनबा दं गियान इन्द्रिय मोनबा दं दा ओंखायनो बे इन्द्रियफोरखौ सामलायनोनो जोंखौ इसोर खुलुमनो थिनदों आं रावखौबो जाहाथे जेबो बुंफ्लाङा गाज्रि बाथ्रा सोरबा गथ'खौ आं रागा जोंदोंमोनब्ला जाहाथे बेका खुगाजों बाहायफ्लाङा दा ओंखायनो बाबामोन
बे 10टा इन्द्रियखौ सामलायनो जों इसोर खुलुमनांगौ जोंनाव बोराबनाय गैयै खुद्रिनाय गैयै रागा जोंनाय गैयै थगायनाय गैयै जागोन मामोन बाबामोन आरो जों साब सिखोन सोलोंगोन आं दहाय होनदोंमोन बाबामोन सोरनिबा सिगाङाव सानजाहा थांनो नै मानासि गामियानो मोदोमजोबो गलाघाटआव थांदो दुधनैयाव थांदो उदालगुरियाव थांदो गहपुराव गारि जोबथानाय मुरखंसेलेक लखिमपुर जत्त' ब्रह्म धोरोमनि गामि दं मोनाबिलियावल' थांदो सुगन्धि होनाया मोदोमफ्रु जोंनियावथ' माबायाव क'क्राझाराव खालि दाउ सावनाय अमा सावनायल'सो मोनामोन जग्यनि सुगन्धि फैया नावकाटायाव 5 लाख मानसि गेदारिं जादों कनफारेन्सआव सान्तिक फैदों उखुन्दैया जोंनि होनाय मुवाया मा गाज्रि जायो नामा बेखौ रिसार्च खालामदों रिसार्च खालामनानै होनदों उखुन्दैया बाराव मोजां बार खालामहैनानै मोजां अखा हायोनो बेखौ रिसार्च खालामनानै बै सान्तिकआ जोंनो बिनि माबाखौ हरदों आरोखि ओंखायनो जोङो बे नित्य जगखौ जुदि गामियाव 15 घर दङ 15 घरबो हिसाबोब्ला बे गामियाव गाज्रि बार नांनाय हाबनाय खोथा फैनाय नङा बाबा जोङो बार गाज्रिखौ गियो नायखां जाहैयो गगा मोननायखौबो नायखां जाग्रा दं बाबा मुलि जानानै हामाब्ला दाना मा होननोसै गंगा बोराबदों ओंखायनो नोंना गगा खाराखै गंगा फुजा हैनांगौ फैदोलाय दाना दा ओंखायनो आफामोन बेबादि दालाबो गोसोआव जोंनाव मुलि दङ बिगियान सम्मत इसोर खुलुमनो थिनदों जोंखौ बिगियान सम्मत जोंनि ब्रह्म धर्मआ बिगियान सम्मत अनेक धर्म शास्त्र दं बाबामोन जेरै दा बांला बा असमिया रोङाब्ला बेदखौ फरायनानै बुजिनो हानाय नङा मानोना होनबा बेदखौ जाय लिरलांदों जों बेखौ दुनियानि जाम्बा होननांगोन सियाना लिराखै जों दा बेदनिजोंबो थांनो हाया जों दा गीताजिजोंबो सोलिजोबनो हाया नाथाय जों दा माजों सोलिनांगौ गुरुदेवा परमहंस शिवनारायण स्वामीजिनिफ्राय दीक्षा लानानै फैनानै सारिनित्य क्रियाखौ फरायनानै बिराद गोजोननाय मोननानै जोंनो बे धोरोमखौ होलांदों जों बर' जाथिया सिनाय जादों गुबुन समाजजों जों आदर्श मोनदों बेनि थाखायनो दिनै जों बे बिजाबखौ आंगो होननानै गिदिर मोनसे खालामनांगौ जों दाख्लै इउजिजों रायज्लायनानै जोंनि सेन्ट्रेलनि दा बे क'क्राझाराव जानो गोनां क'र्डिनेशन कमिटिनि प्रेसिडेन्ट अजित बर'खौ बिथोन होबाय बे लेखाखौ लासैनो बहनसिगोन हयथ' बे लेखानि दामा 500बो जानो हागौ जोङो गिनो नाङा बायनोबो जों बायनांगौ धोरोमनि बेलायाव जोंनियाव दक्षिणा मा दक्षिणा लायनो मा होनो बेखौ बोसोरिकिया धनेशन संगठनखौ फोथांनानै लाखिनो थाखाय उदालगुरिजों थांगोन मामोन सानफ्रोमबो थाइसे दोनदों सानफ्रोमबो होमबा 12 मासाव बेसेबां जाहैगोन बाबा बे थाखाखौ ज' बै मामायाव हरजोब्बाय दा सानफ्रोमबो हरनांगौ जा थाखा दिनै गैयालाय होननाय गैला आरोखि बाबा दा जोंनाव बोसोरिकिया खेबसे जुदि जों बेबादि खालामोबा उमुगनाव सोरनावबा थाङोब्ला मा आंहा फैसा गैथारलै न 80 थाखाखौ लांथ'दो दा हयथ' देग्लाय फैगौ माबायाव बाबामोन बे दान होनाया दैयाव थाङा बेयो बबेबा लामाजों नोंनाव हाबगोन
12 मास नित्य होदों जों 12 मास सानफ्रामबो मोनाबिलियाव जेबो जायाखै बाबा मोजांसो जादों जेबो खथि जायाखै दा ओंखायनो आफानि खुद्रिनाय बराबनाय गैयालासिनो जोङो गथ'फोरखौ मोजां खालामनो हायो जा सासे गथ' खांदों बाबामोन माना जोङो नैबे जुगाव गथ'खौ बुरजा खांखालिया रावबो सानै सासे अभाब साथाम दुगैनो बायो दाना बे गथ'खौ दै स' लखबहैनानै दाना दुगैना सिबाय लाबोबाय थुखैबाय लोबबाय बिमायानो थाव थौ फुननानै होजोबबाय ओरैबादि मोजां नुबाय बे गथ'खौ दाना गावनावबो गोसोआव फैबाय आं दुगैनांगौ ओंखायनो जाहाथे परम ब्रह्मआ जोंखौ गोथारै लाखिदों जों सैथोबादि गुरुदेब खालामनाय आदर्शखौ ब्रह्म धोरोमखौ लाखिनो हाथों जाहाथे जोंखौ इसोरा आशीर्बाद होथों जों जेब्लाबो जै जै मै सोलिलायनो हाथों आं बेखौनो बयनिबो खाथियाव परम ब्रह्मनि इसोरनि खाथियाव आशीर्बाद बिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबबाय बयखौबो बरायना खुलुमबाय